खुलुमबाय पिजि निउसआव नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। गिबि रादाबाव दं गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि दावबायफैगोननि थाखाय थाग-थियारि खालामनायखौ नायगिदिंहोदों गिबि मन्थ्रि सन'वालआ। नैथि रादाबाव दं तामुलपुर जिल्ला इभिएमसुनि 6थि बोसोरसालिया जथुमा खुंदों। थामथि रादाबाव दं मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बरसलायाव आदर्श कलेज लुफुंनायनि अन्थाइ खुन्थिया गायसनदों। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिमानि रेजिस्ट्रारखौ होखारबाय। थांनाय बोसोराव मिरु सरकारनि हेंथायै 22 लाख अजद खालामदों मन्थ्रि जितेन्द्रआ बुंदों। दिनै 6 फेब्रुआरियाव गुवाहाटीसिम सफैगोन मिरु रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामनआ। आसामाव रायजो सभानि उफ्रा बिसायख'थि फैगौ 1 मार्चआव खुंजागोन। बारग' बिएलटि अनसाय आफादनि मासिगिरि जनमहन मोसाहारिनि न'आव हरखाबै सिग्रोमदों। तामुलपुराव हाग्रा बिफाननि संदाननायाव आयेन बेरेखा दंफां आरो मिल बोखांदों। सान्थ्रि हानजाया भारत-भुटान सिमा ओनसोलाव बेसेन नाङै सिलाइ मेसिन रानदों। आबादारिफोरनि सोमावसारनाया 71थि सानाव आगान होबाय। गाहाय मन्थ्रिया चौरि चौरा जौसेथि फोरबोखौ जागायजेनदों। बाजेटनि उनाव सरकारा गोमोहोदों एलपिजि गेसनि बेसेनखौ बांहोदों। प्रियंका गान्धीआ ट्रेक्टर रेलियाव रुंसारि जानायनि भज खुंनाय बाहागो लादों। म्यानमाराव खुंथाय सोलायनायखौ हेंथा होनायाव देहा मावसुमाफोरा धर्ना होदों। भारतनि आबादारि सोमावसारनायखौ आमेरिकाया हेफाजाब होदों। पाकिस्तानआ सिमायाव सिखाव खावनो आरो नोजोर होनो थाखाय ड्र'न बिरहोगासिनो दं। गोजोन्थों। मोजां रादाब मोननो थाखाय पिजि निउस चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव।